ना बेथ' मोनसे हारियाव गोदान गोदान आफाद जोनोम जाखागोन फरायसा आफादबो जोनोम जानो हागौ बा राजखान्थि हान्जाबो जोनोम जानो हागौ बेखौ रावबो बुंनो हाया जे बेखिनियानो जोंनि हारिनि संगठन बा हान्जाफोर सम लानानै सोरबाया सुखुगोन सोरबाया सुखुआ बेबादिहाय गोदान गोदान आफाद जोनोम जागोन आरो जेब्लासिम गावनि हारिनि गांनाय उखैनायखौ जाफुंनाय बादि मोना मोननांगौखौ मोननाय बादि मोना बेयाव आवाज होनो बिनो बुंनो बयहाबो मोन्थाय दङ आरो बेबादिहायनो बे जेबो एक्सेपसनेल नङा माने बर'नि गेजेराव गोदान आरो आफाद जोनोम जानाय आं माने बेखौ सोमोनांथाव जेबो नङा आरो आंनि थाखाय स' जाहोना हयथ' बेनो जे बिथांमोना सन्तुष्ट' नङा दासिम जों जि मोन्दों आरो मोनबावनांगौ दङ बर'फ्रा बेबादि साननाय दङ आरो बेनिखायनो बेखौनो बिनो ओंखारलांदों गोदान दिल्लीयाव जों खोनानाय मथेब्ला पारमिसन दंखायोमोन होन्दोंमोन बेनि उनावबो बिथांमोनखौ एरेस्ट खालामनानै टेम्परारि जेलाव दोनदों खिन्थु बेबो जेबो गाज्रि मोनथाव बाथ्रा नङा इट्स ए रिकगनिसन बिथांमोननि जिथु मुभमेन्ट बिनि मोनसे रिकगनिसनसो बेयो सिक्रिटिसो जों गोदो गोबां बेफोरबायदि प्रग्राम खालामबोदों बहाबा फेक एनकाउन्टारनि नामाव बहाबा आर्मि रेप खालामनायनि नामाव जोङो इसिबां माने प्रटेस्ट प्रग्राम खालामो अनेक सम जोंबो बेबायदि एरेस्ट खालाम दोनजादों पुलिस थानाफ्रावहाय फुङाव ओंखारहांब्लानो बास लानानै लाङो माने लामा गेजेराव दख'ना सख'ना खुफ्रुनानै होनाय जोंनि माने ओरैबायदि गाज्रि जिटि बिसिना होनाय आसाम पुलिसफ्रा ब्लेक पेन्टारफ्रा बेफोरबायदि सम जोंबो मोनबोदों गतिके एनि मुभमेन्ट एनि प्रटेस्ट प्रग्राम जेरावबो बेफोर फैखागोन बे जेबो गिदिर बाथ्रा नङा आरो बे मोनसे रिकगनिसनसो गोबां गोजाननि बाथ्रा खिन्थु जोंहा जि दंमोन बेबो दिनै गैया जालांनो हमदों इन्डिजिनियास मानसिफोरनि बयनिख्रुइबो गिदिर माबायानो जाबाय प्रपार्टियानो जाबाय हा विदाउट लेन्ड इन्डिजिनियास पिपल केनट सार्भाइभ बे मोनसे बाथ्रायानो दङ हा गैयाब्ला जों थांनानै थानो हाया ट्राइबेलफ्रा खिन्थु दिनै जोंनि हाखौ गभर्नमेन्ट मेकानिजमनि आन्दाराव लांनानै बेखौ जिबादि बाहायनो हमदों बेखौ जों दिनै मोजाङै प्रिजार्भ खालामनो हायाखै दिनै गासैबो बाथ्रायावनो सोरखारा आखाइ होनायखाय इन्डिजिनियासफोरनि जिथु राइट्स दङ जोंहा ट्रेडिसनेल नलेजनिफ्राय लानानै जोंनि हानि मोन्थाय जोंनि गावखौ खुंनो मोननायनि जिथु सेल्फ डिटारमिनेसन एबा सेल्फ गभर्नेन्सनि जिथु सिस्टेम बेफोरावबो जोङो गावनि बादि खुंनो हायाखै आसलथे बेयावहाय फोसावनाय मथेब्ला जोंनो राइट्स होनाय मथेब्ला जों जेरै लुबैयो जोंनि मथे जोंनि हारिहा खहा जायै बादि जोंनि हारिनि थामोनथा जोंनि हारिनि समाजनि जिथु बेबस्था जिथु जोंनि ट्रेडिसनेल नलेज जोंनि हारिमु राव बेफोराव जेबो खहा जायै बादि जोङो गावखौ खुंथाय माने खालामनो मोननांगौ खिन्थु दिनै जुदिव जोंखौ 6 सिडिउलनि आन्दाराव मोनसे प्रभिजन होनानै दिनै जोंनो मोनसे फिसा अट'नमास काउन्सिल जोंहा दङ गावखौ खुंनो मोननायनि बे मोनसे लामामोन खिन्थु दिनै जोङो बिनि गेजेरजोंबो खुंनो हायाखै जायनि थाखाय दिनै जों गासैबो बिथिङाव जोंनि सिनायथिखौनो खोमानो गोनां जानायनि लामायाव फैदों आरो आसामाव नेपालिफोरखौ माने प्रोटेक्टेड क्लास बे आगोलावनो होनाय दंखायोमोन माने नेपालि हिसाबै दङमोन खिन्थु गुरखा हिसाबै गैयामोन खिन्थु दा बेयावथ' नेपालि होनलिया गुरखा होनबाय गुरखा होनोब्ला बिसोरनि हाइ क्लास मानसिफ्राबो हाबफाजोबो जायनि थाखाय बियो जोंनि थाखाय दा असुबिदा क्रिएट खालामदों गिहोदों जोंखौ जोंहा फिउचारा मा जाहैगोन दिनै ट्राइबेल एकर्डिं टु माने इउएनड्रिप ट्राइबेल हायाव जुदि दिनै सोरखारा माबा मोनसे इन्डास्ट्रि बानायनोब्ला माबा मोनसे खामानि मावनोब्ला बेयाव फुल माने प्रायर कनसेन्ट लाग्रोनो नांगौ ट्राइबेल मानसिफोरनिफ्राय ट्राइबेल मानसिफ्रा जुदि बुङो जे जोंहा बेयो जायोब्ला उसुबिदा जागोन दा खालाम दा बेयाव खालामनो मोना खिन्थु दिनै गभर्नमेन्टआ डिसिसन लानानै बेखौ फर्सफुलि बाहायोसो जोंनियाव सोंनायाथ' गोजान बे मोजां जागोन जाया बेखौ साननाया गोजान बा कनसाल्ट खालामनाया जोंनि जिथु लकेल गभर्नमेन्ट सिस्टेम दङ बेफोरजोंबो कनसाल्ट खालामा जास्ट गावसोरनि डिसिसनखौ जास्ट माने जाबसिनना होयो जायनि थाखाय जुदिव भारत सोरखारा बे इउएनड्रिपनि स्पेसियेल थागिबि फिसाफोरनि मोन्थायनि जिथु डिक्लेरेसन बेयाव सहि होदोंब्लाबो बियो मिनिंलेस जानानै दङ जों बेबादिहाय जेबो मोननो हायाखै